अलंबार नोंसो एफा गोबावनि उनाव फै जिरायफै फै जिरायदो मास्टारालाय बबेयाव थांदों? मास्टारा रुंसारि जालांबाय। मास्टारखौथ' आंनो नांथारगौमोन। मानो नांगौमोन? आं बै समाव थालांनाय आर्टखौसो सोलोंफिननो फैदोंमोन। नोंथ' बे आर्टजों मोनजाया होननानै गारनानै थांदोंमोन, दालाय मानो फैफिनखो? आंनो बे आर्टखौ गोनां जाथारदों। मानो एथ' गोनां जादों? आं थाहैनाय टाउनाव माखासे गाज्रि सेंग्राफोरा सिनायनाय सिख्लाखौ डिस्टार्ब खालामगासिनो दं। हिनजावनि केससो। नों सिनायस्रिखौ मोजां मोनो ना? सिनायस्रिया राहुल होननाय सेंग्राखौसो मोजां मोनो, दा बिसोरखौसो रैखाथि होनो गोनां जादों। साला सिख्ला बासायनो थाखायसो कुंफुखौ सोलोंनो फैदों, आं फोरोङालै। प्लिज अन्नानै फोरोंथारदो, बे सोरनिबा जिउनि रैखाथिनि थाखायसो। राहुलालाय माथो जाखो? बेबोथ' सोलोंफैनो हायोना? राहुलाथ' सोलोंनो हाया, बिनि देहायानो थिग गैया। मा जादों? राहुला बुजानानै हस्पिटालावसो दंमोन, बे साननैसो सिगाङैसो रिलिज जादों। थारमाने केसा बिदिसो। अन्नानै नोंनो फोरोंथारनांसिगोन। नों सिनायस्रिखौ बेसेबां मोजां मोनो? आं बेनि थाखाय आंनि जिउखौबो होनो हायो। भेरि गुड, ट्रेनिंआ सुरु जाबायबो। आरोबाव दानिया नों खालामनांसिगोन। नों नैबे बेलुनखौ मानसिनि बिखा होननानै साननानै ला, नों बेखौ खेबसेनो गेब्रुहोनांगोन। एबार नों खालामदो।
नोंनो गासिखौबो फोरोंजोबखाबाय नों बेखौ मोजां खामानियावल' बाहायहैदो माबाफोर हेफाजाब नांगौबा आंखौ लिंहरबानो जाबाय जागोन दे होनबालाय थांदो दे